भारतनां बालिराम बर' सनानि काप जोलुर जोबथा बादायनायाव शिलं रिभर इउनाइटेड एफसिनि देरहासार। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा दखरा बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा गेलेमु आफादजों बानजायनाय बर'लेण्ड मुंख्लं बालिराम बर' सनानि काप देरहासार जोबथा जोलुर बादायनाया दिनै हरिसिंगा रबि कछारी मिनि स्टेडियामाव जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा जोलुर बादायनायखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जोलुर बादायनाया जायो शिलं रिभर इउनाइटेड एफसि आरो हरिसिंगा रिजिनेल क्लाबनि गेजेराव गेलेनायनि 46 मिनिटआव शिलं रिभर इउनाइटेड एफसि रिभार्ट खन्जया सेथि गल आरो 76 मिनिटआव फेन्सिं जागलिं नैथि गल सोना 2-0 गलाव हरिसिंगा रिजिनेल क्लाबखौ फेजेनना देरहासार सनानि काप आवग्रिनो हायो। हरिसिंगा रिजिनेल क्लाबा गोबां खेब गल सोनो खाबु मोनदोंमोनब्लाबो गल सोनो हायासै। मोन्नैबो दोलोनि गेजेराव आब्रुथियै गेलेनायखौ खमैबो 5,000 सो नायगिरिया नायना गोजोननाय लायो। जोलुर गेलेनायनि सिगां मुंख्लं बालिराम बर'नि सावगारियाव आलारि बाथि फोजोंना बिबार बावो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ। अराय गोजोनथि थाखाय अख्रां सायाव बिलुन बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि निजोमसा बर'आ। जोबथा बादायनाय देरहासार सनानि काप बान्था रानना होयो बिटिसि हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय स्वर्गियारी आरो जेननाय बान्थाखौ रानना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथांमोना। साबसिन गेलेगिरि बान्थाखौ मोननो हायो शिलं रिभर इउनाइटेड एफसिनि गेलेगिरि रिभार्ट खन्जय बिथाङा। निउज डेस्क रिपर्ट।